कन्वेन्शननि 111 बोसोरारि जथुमा देग्लाय बे सा सोनाब खोन्दोनि बोरिगाव बाप्टिस्ट मण्डलियावहा खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामनाय जादों। बेनि थाखाय दायो बिबिसिनि गासै मण्डलिफ्रा फैनानै गावबा गाव बादाफोरखौ लुदों आरो बोरिगाव बाप्टिस्ट मण्डलियाबो बेबायदिनो गावसोरनि जि लुनो गोनां बादा बेफोरखौ लुदों आरो जोंनि गिर्जा पेन्डेलखौबो दायो लुजेननाय जादोंसै आरो जोंनि बे बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि सिङाव थानाय 170 खान मण्डलिनि अनगायैबो जोंहा गोबां फोसावथिलि दङ। बे फोसावथिलिनिफ्राय फैगोन आरो गासै जमा खालामबा 200नि गोबां बांसिन मण्डलि बेयाव हेफाजाब लागोन आरो देग्लायनि आलासिया जाबाय सरस कुमार मण्डल, रेभारेन्ड सरस मण्डल। बिथाङा जाबाय एक्जिकिउटिभ डिरेक्टर अपेन डोर फेल'शिपनिफ्राय आरो सासेया जाबाय प्रिमिंसन मिलिक कार्बि आंलंनिफ्राय फैगोन आरो नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन जेनेरेल सेक्रेटारि रेभारेन्ड सुवाराम दैमारि आरो बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि डेभेलपमेन्ट बर्डनि सेक्रेटारि मंगल सिं हाज'वारि बिथांमोनानो बुंथिगिरि महरै जोंनियावहा देग्लाय बेखौ सायख'नाय जादों। बिनि गाहाय आयदा देग्लायनि गाहाय आयदाया जाबाय जिजास इज आवर रक अफ एजेस आरो ओमफ्राय बिनि गाहायाव दङ बि ए पिस आरो मोनसेया जाबाय ख्रिस्टियान कन्ट्रिबिउसन टु नेशन बिल्डिं। जोंनि हादर गायसननायाव बा जोंनि हादरखौ जौगानायावहा ख्रिस्टियानफोरा मा खामानि जोंहा मा बिबान दङ जों बोरै हेफाजाब होनो हागोन बिनि सोमोन्दै जोङो देग्लायनि बे आयदाखौ लानाय जादों आरो जोंनि बे जथुमाया फैगोन 30 जानुवारि 31 जानुवारि आरो 1 फेब्रुवारि आरो 2 फेब्रुवारि 2025 बे मायथाइयाव जागोन बे अक्ट'आव जागोन। रायजो राजाखौ हांख्रायदों बे जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि कन्वेन्शनाव जागायजेननायनिफ्राय जोबनायालागै जोङो लैहोर लैहोर फैनानै ख्रिस्ट'जों जोङो लोब्बा लाखिनानै बेनि खुलुमनाय बाख्नायनाय सिबिनायाव जों बाहागो लानांगोन आरो जोङो बेयावहा फैनानै जों गुबुननो जोंनि ख्रिस्ट'नि आखल आखु आरो जोंनि अनलायनाय जोंनि खौसेथि जों बेखौ दिन्थिनांगोन आरो जों बेयाव मोनसे सिरिबाङै जोङो बे जथुमाखौ खुंनानै जों ख्रिस्ट'नि गौरब खालामनांगोन। आं बेखौनो जोंनि मण्डलिफोरखौ खावलायदों बयबो फैनानै बेयावहा डिसिप्लिन मेनटेन खालामगोन आरो बयबो इसोरखौ खुलुमनायावहा हेफाजाब खालामगोन।